थांनाय समाव जेबो गैया, फैनाय समाव बेलसाखौ थिखांनानै लानानै फैबाय। फैनाय समाव लामायाव रावबो गैयामोन, जोंखौ हाग्रायाव थाखुमानानै। नोंसोर साबैसेमोन बे जों साथामोन। आं बे दा जोंनिनो थिखादार सारनिनो खामानि मावग्रा माबा बिजामादै राजा बिस्मित होननाय नाम, आरो आंनि फिसाला, ओमफ्राय आं। माने सारन्थाइ गोलैनाय बादि अन्थाइ खुबैबाय बिसोर हाग्रानिफ्राय। मोनाखाबायमोन। मोनाबायमोन। ओमफ्राय अन्थाइ खुबैनानै दाना गारियाव नांबाय। हाब, मा जाखो होननानै जों सानबाय आरो, बिदिथ' जाफेरा, दिनै मा जाखो होननानै जोङो साननानै दाना गारियाव एकदम सानैसो मानसि ओंखारनानै गारि आयनायाव अन्थाइजों थाम माथाम खुबैनानै गारि आयनाखौ बायहोबाय। ओमफ्राय गारि आयनाया मोब्लिब जानानै जोंनि गारिया खनथाम फाल्थि जादों आरो। खनथाम फाल्थि जानानै ओमफ्राय गारिया गसंफिनदों। गसंफिननानै ओमफ्राय दाना आंना मबाइलाबो गदोंमोन। ओमफ्राय दाना बेखौ गारिनिफ्राय बरननानै सालायग्राखौ माने बुनोसो, खुनु खोथा गैया बाथ्रा गैया, बुनोसो माबा खालामबाय, बुबायसो बिसोरो। जायजों मोनो बेजोंनो गनजों बुलाय, मा मा अस्त्र लादों बुदों, खुनु थालखौनो मोनाखै आरो जों बुजानाय समाव। खुलुमबाय सार, मिडिया पार्सननिफ्राय। ओइदिनखालि 19 जानुवारि आं फुंबिलिनि टाइमाव सासे मालिक थिखादारनि खामानि मावनो थांदोंमोन। थांनाय समाव ओरै बिसमुरि होननानै ओरैहाय माबा रायमना जायगासिम रलार लायनो होननानै थांदोंमोन आं। बै माबानिफ्राय थाव दिफुनिफ्राय थाव लानानै थांदोंमोन आङो। ओमफ्राय बेटारि लानानै थांदोंमोन। थांनानै रायमनायाव रलारखौ लानानै थांदों। थाव सोनानै बेटारि थेटारि गारि स्टार्ट खालामनानै गसाइगावआव लांनानै दोनहैनांगौ। बे माने हाग्रामा सारनि माने कम्पानिनि खामानिमोन। बे कम्पानिनि खामानिनि रलार गालांनायखौ लांनानै दोनहैनो थाखाय थांदोंमोन। थांनानै फैनायाव थिग 12थासो बाजियाव मोनहैनानै बेनिफ्राय मोनाबिलि 4था 5थासो जाबायमोन गसाइगावसिम। गसाइगावनिफ्राय फैनानै जोंना दा नैबे थिखादारनि बिजामादै राजा बिस्मित, बेनिबो आं गारि सालायग्रा आरो बिसिनि रलार ड्राइभारखा, बेनिनो मावनानै जाग्राखा आङो। ओमफ्राय बे फन हरदोंमोन आरो, फन हरनानै जोंहा खामानि जादों, खामानिखौ गाबोन मावनांगौ होननानै, बेलसा लायनांगौ होननानै फैनानै न'निफ्राय एसे ओंखाम खबसे जानानै ओंखारलांदोंमोन आङो। मोनाबिलि समाव थिग 6:30 जाबायमोन। दा बेहाय थांनानै जों क'क्राझारनिफ्राय कारिगावसिम थांबाय। थांनानै हरैहाय जोंहाथ' केम्प दङ नालाय, आगोलाव बे आवदाङाव जोङो खामानि मावखायो बे थिखादारनिनो। बे बेलसा दोननायखौ लानानै थांनाय समाव जेबो गैया, फैनाय समाव बेलसाखौ थिखांनानै लानानै फैबाय। फैनाय समाव लामायाव रावबो गैयामोन, जोंखौ हाग्रायाव थाखुमानानै। नोंसोर साबैसेमोन बे जों साथामोन। आं बे दा जोंनिनो थिखादार सारनिनो खामानि मावग्रा माबा बिजामादै राजा बिस्मित होननाय नाम, आरो आंनि फिसाला, ओमफ्राय आं आंनि मुङा श्री प्रभात ब्रह्म आरो आंनि फिसालानि नामा जगिराज ब्रह्म। बेयो आंजों ओरैनो माबायाव थांफानानै बेयो आंबो थांफायो बाबा होननानै हारसिङै फैनायाव हारसिङै जागोन होननानै बेबो लोगोआव थांफादोंमोन आरो। फिसालाया बेथ' जेबो मिथिया, बिदि जागोनखौबो मिथिया आरो माब्लाबाबो जाफेराखैमोन। ओइदिनखालि थांनाय समाव लामायाव जेबो गैया, थांनाय समाव मोजाङैनो थांबाय। थांनानै बेलसाखौ थिखांनानै लानानै फैबाय। लानानै फैनानै बे ससेयाव माने सारन्थाइ गोलैनाय बादि अन्थाइ खुबैबाय बिसोर हाग्रानिफ्राय। मोनाबायमोन। ओमफ्राय अन्थाइ खुबैनानै दाना गारियाव नांबाय। हाब, मा जाखो होननानै जों सानबाय आरो, बिदिथ' जाफेरा, दिनै मा जाखो होननानै जोङो साननानै दाना गारियाव एकदम सानैसो मानसि ओंखारनानै गारि आयनायाव अन्थाइजों थाम माथाम खुबैनानै गारि आयनाखौ बायहोबाय। ओमफ्राय गारि आयनाया मोब्लिब जानानै जोंनि गारिया खनथाम फाल्थि जादों आरो। खनथाम फाल्थि जानानै ओमफ्राय गारिया गसंफिनदों। गसंफिननानै ओमफ्राय दाना आंना मबाइलाबो गदोंमोन। ओमफ्राय दाना बेखौ गारिनिफ्राय बर'ननानै सालायग्राखौ माने बुनोसो, खुनु खोथा गैया बाथ्रा गैया, बुनोसो माबा खालामबाय, बुबायसो बिसोरो। जायजों मोनो बेजोंनो गनजों बुलाय, मा मा अस्त्र लादों बुदों, खुनु थालखौनो मोनाखै आरो जों बुजानाय समाव। ओरैनोथ' गारिखौ खुख्रेबखाबाय थुलथुब थालथाबनो, आरो मानसिखौबो बरन बरन बुबाय बिसोरो। ओमफ्राय जोंखौ बुनाय समाव होनबाय आरो, मोसौ सिखाव, मोसौ सिखाव। जोंथ' मोसौ सिखाव नङा होननानै खेमा माफ बिबाय बायदोंमोन जोङो। जों थेवबो जोंनि बाथ्राखौनो फंसेबो खोनासङालासेनो जोंखौ डाइरेक्ट बुदों आरो, खालि बुनायल'। बाहाय खुनु सोंनायबो गैया, फिननायबो गैया। जोंहा माफ बिबाय बायदोंमोन, जों खुलुमसेयावबो जों माफबो मोनाखै। माने जोंखौ ओरैनो बुबायल' थानाय आरो, सोंनायबो गैया फिननायबो गैया, बेनोसै। आदसा। ओमफ्राय दाना खर'आवबो बुबाय, खर'आबो गासिबो सिलायजोब, थै ओंखारबाय। थै ओंखारनानै गासिबो मोखांजों थैजोब, खर'आव गासिबो खोमाजोंबो थै गबाय, ओमफ्राय गन्थं खुगाजों थै गजोब्बाय, बेबो सिलानि जाजोब्बाय, गासिबो थैजोब जों गासिबो। आंथ' बिसोरखौ मिथिबावाखै, आंखौ फारसे लांबाय, बिसोरखौ फारसे लांनानै बोथ्रोद बोथ्रोदसो बुबाय, खुनु माबा गैया। हाथायावबो सौखाबाय, जोखाबाय, ओमफ्राय ओरै खामिहाराबो जोफायबाय। ओमफ्राय आं जेबो मिथिया जाबाय। मिथिनानै आंखौदि सोर लाबोदों हस्पिटालसिम, आथिं आखाइ बायनायखौ उनाव हस्पिटालाव फैनानै नायनानैसो मिथिबाय बाहा बाहा बायदों। बेखौ सन'ग्राफि माबा एक्सट्रा टेक्सट्रा खालामनानैसो मोनबाय। ओमफ्राय आदसा, गारिखौ सोर सालायोमोन? गारिखौ राजा बिस्मितानो सालायदोंमोन। ड्राइभारजों लोगोसे सोर जिरायफायामोन? आंनो दङमोन आरो, आं आगसि साइडजों जिरायदों। बे गारि गावनि गारिखा नालाय गाव सालायदों, आंथ' रलारसो सालायो, गावहाथ' बे गावनि गारिखौ सालायो नालाय।